खुलुमबाय आंनि मुङा रमेन बर' नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दिनै बड'लेण्ड खौराङा मोनसे बिजिरनाय खौरां लानानै फैदों। बड'लेण्ड खौरांनि नायगिरिफोरनि गोसोआव सोंथि सिखारदों जानांगौ। NDA-BS खौ गोरोबथा सावरायनो लाबोनायनि आन्दोआव सोरनि आखाइ दङ? NDA-BS आ माबे रादायखौ सिगाङाव दोननानै भारत सरकारजों गोजोन सावरायनो ओंखारबोखो? आरो बायदि बायदि सोंथिनि फिननायखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। फैदो गिबियावनो गिबि सोंथिनि फिननायखौ मिन्थिग्रोनि। NDA-BS खौ लाबोनायाव आखाइ थानाय गौथुमनि मुङानो जाबाय PDMB। गोलावै बुङोब्ला पिपल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्ड। दा सोंथिनि सिङाव सोंथिया जाबाय PDMB आ मा रोखोमनि गौथुम बेलाय? एबसुजों लोब्बा सोमावसारारि आफादा जाबाय PJSCBM। थिग बेबादिनो NDA-BS जों लोब्बा थानाय आफादानो जाबाय PDMB। NDA-BS खौ गोजोन सावरायनो थाखाय सोरखारनि सेराव लाबोनो हानाय मैखोम आफादानो जाबाय PDMB। PDMB नि आफादगिरिया जेब्रा राम मुसाहारि आरो गाहाय नेहाथारिया कबिन चन्द्र बर'। PDMB नि गुबै थांखिया जाबाय पिस मिशन। बे बुब्लियावनो PDMB नि बिबानगिरि बिथांमोना गुबुन गुबुन मैखोम सुबुंफोरखौ लोगो हमनानै जेंनाखौ सुस्रांनो नाजानानै NDA-BS खौ मेइन स्ट्रिमाव लाबोनो नाजायो। जोंनि आखायाव फोरमान मोनफैनाय बादिब्ला PDMB नि बिबानगिरि बिथांमोना A.K. मिश्रा, सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस इन नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सि NIA, बिथांखौ बै थांखि लोगो हमो। नैथियाव सत्येन्द्र गार्ग, जइन्ट सेक्रेटारि हम एफेयार्स, बिथांखौबो लोगो हमनानै गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों पिस मिशनखौ महर होनो नाजायो। बेनि अनगायैबो A.B. माथुर, इन्टारलक्यूटर, बिथांखौबो लोगो हमनानै NDA-BS आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि गेजेरनि पिस फेसिलिटेटर जानायनि आबुं फोरमान होयो। मख'नो गोनांदि धीरेन बर' प्रेसिडेन्ट NDA-BP बिथांजोंबो NDA-BS खौ लाबोनानै बर'नि जोबथा गोरोबथा सावरायनायनि सोमोन्दैबो सावरायलायो। बे बुब्लियावनो तरेन बर' प्रेसिडेन्ट बड' साहित्य सभा बिथांखौबो लोगो हमनायजों लोगोसे बड' साहित्य सभानिफ्राय लेटार अफ सापर्टखौ मोननो हायो होननानै जों खौरां मोन्दों। बे खोथाखौबो बुंफोराब्ला गोरोन्थि जागोन दि PDMB आ जितेन्द्र कुमार झा, डेभेलपमेन्ट अफिसार हम एफेयार्स, बिथांखौबो बर'फोरनि बड'लेण्ड जेंना आरो NDA-BS खौ मेइन स्ट्रिमाव लाबोनायनि बागै सावरायलायो। बे खोथायाबो नंखाय नङा दि PDMB नि दैदेनगिरि बिथांमोना गबिन्द बसुमतारी, प्रेसिडेन्ट NDA-BP, बिथांखौबो लोगो हमो। PDMB आ NDA-BS खौ मेइन स्ट्रिमाव लाबोनो नाजानायनि गासै खारिफोरा जोंनि बड'लेण्ड खौरांनि आखायाव गोग्लैदों। खारिलाइया फोरमायनाय बादिब्ला 2018 मायथाइनि 18 अक्ट'बराव PDMB आ खामानिखौ जागायजेनो। 18 निफ्राय 23 अक्ट'बर खालाराव गोदान दिल्लीयाव इन्टेलिजेन्स ब्युर' सुंथाबै IB खौ लोगो हमनानै NDA-BS जों भारत सरकारनि गभर्नमेन्ट पलिसिखौ मिथिनो नाजानानै मिथिना मोनोदि NDA-BS नि थाखाय सोरखारनि दरजाया जेब्लाबो गेंनायमोन। उनावहाय 8 दिसेम्बर 2018 खालाराव क'क्राझाराव प्रेस कनफारेन्सनि जोहै जुदि मोन्नैबो हानजाया गनायोब्ला PDMB आ NDA-BS आरो भारत सरकार मोन्नैनि हानजानि गेजेरनि पिस फेसिलिटेटर जागोन होननानै फोसावो। उनावहाय 10 दिसेम्बर 2018 खालाराव PDMB नि प्रेस कनफारेन्सनि पेपार क्लिप्सफोरखौ NDA-BS निसिम दैथायहरो। बेनि फिननाय महरै बिसावरायग्राया PDMB नो फोरमायहरो दि 2019 मायथाइनि फेब्रुवारिनि उनाव खौरां हरगोन। बेबायदिनो गासै 2 बोसोर नाजानायनि उनाव NDA-BS आ सोरखारजों सावरायनो राजि जाबाय आरो लोगो लोगोनो NDA-BS आरो भारत सरकारनि गेजेराव थांनाय 16 जानुवारि खालाराव सिज फायार एग्रिमेन्टआबो जानानै थांबाय। बेनि उनावहाय गिबि राउन्डनि पिस टकआ सोरखारजों जागायगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। दानिया जों नोंथांमोननो नैथि सोंथिनि फिननायखौ होनो नागिरदों। मा थांखि NDA-BS आ सोरखारजों सावरायनो राजि जाखो? बेनि फिननायखौ होनो नांगौब्ला बेबायदिसो होनो नांगोन। NDA-BS आ इनक्लुसिभ पलिसिखौ थांखि महरै लानानै सोरखारजों गोरोबथा सावरायगोन। इनक्लुसिभ पलिसि बुङोब्ला बेनि ओंथिया जाबाय गासै संगठनफोरखौ लाफानानै सावरायनाय जागोन। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय जोङो बिदाय लानायनि सम मोनफैबाय। बड'लेण्ड खौरांनि उननि रादाबो नोंथांमोननो जोङो आबुङै PDMB आरो लोगोसे NDA-BS नि
गासै सावरायनायनि सोमोन्दै नोंथांमोननो होनो नाजागोन थ' नायबाय था बड'लेण्ड खौरां एक्टिभ मानसि बिदि होनलायनायासो जोंखौहाय माइनास पइन्टआव लांबाय थादों ओंखायनो बे इनक्लुसिभ पलिसिनि बे मोन्थोर नङा बे जों आपिल खालामनो नागिरो जाय संगठनफ्रा गावजों गाव बेबायदि मोनसे NIA नि भाब लाबोलायबाय थादों बा जोंनि गेजेराव डिभिसिभ मोनसे माने अपिनियन क्रिएट खालामलायबाय थानो नाजायो जों बिथांमोनखौबो खावलायगोन जोङो बाथ्राजों दान्थेलायबाय थायालासिनो जों ज' जानानै सावरायलायनो मानो हाया why we cannot come together and discuss and sort it out जोंनि गेजेराव मा डिफारेन्सेसफोर दंलायलायो बेखौलाय जोङो सेमिनार खुंनानैब्लाबो राजुहुवा मिटिं लिंनानैब्लाबो बा लिडारफोरनि गेजेरावहाय जोङो माने लेंख'लायनानै बे जिनिसखौ जोङो मानो सावरायलायनानै मानो सर्ट खालामनानै लानो हायाखै बिदि जोंनि दुरबलथा जों PDMB हिसाबै जों आपिल खालामगोन दा बे बेलायावथ' जों बुङो एबसुआनो गाबोन बिथांमोनानो रल लाथों बा हाग्रामायानो रल लाथों बा साहित्य सभायानो रलखौ लाथों नाथाय बर'फोरखौ खौसे खालामनायनि बे सम 2020 मोनसे गोल्डेन माने अपरचुनिटि बे जोंनि थाखाय खारन दा भारत सरकारा EGP माने BJPआ माने गुबुन गुबुन स्टेटआव जिहेतु इलेक्शना बिथांमोननि रिजाल्टआ मोजां नङा दा बे समाव जोङो बे अपरचुनिटिखौ जोंनि मोजांनि थाखाय जों बाहायनांगौ आं बेखौसो खावलायनो लुबैयो जिहेतु आसाम इलेक्शन फैगौ एसेम्बलि इलेक्शनाव खाथियाव आरो जोंहाथ' लकेल माने एडमिनिस्ट्रेशन जेनाखि BTC बे इलेक्शनाबो खाथि दा बिनि सिगाङावनो जुदि मोनसे गोरोबथा जायोबाथ' आरो BTC इलेक्शननि खोथाया फैया दा बेखायनो जुदि हाग्रामा बिथाङाबो जुदि गावनि गोरबोजों सानमारदोंबा जे NDFB नि दारै मोनसे गोदान सुक्ति जादोंसै आरो बे फिथाइया मोजाङानो जाथों होननानै सानोब्ला बिथांखौबो जोङो माने एकदम गोरबोजों खावलायो बिथाङानो रलखौ लाथों आरो नङाबा फरायसा आफादा रलखौ लाथों नङाबा बर' साहित्य सभाया रलखौ लाथों जाहाथे जोंखौ बयखौबो खौसे खालामनानै बिनि मीमांसा दिहुननायाव जाहाथे बयनिबो जोङो मदद मोनलायलायो बे खामानिखौसो जों दा दरखार जादों दा बे समाव बेसो जोंनि बयनिख्रुइ देरसिन माने सोंलु आरोखि बेखौ सोर मावगोन दा बेहाय जोङो क्रेडिबिलिटि नागिरलायबाय थानानै जोंसो लाबोदों माबाखौ सावरायग्राखौ आरो सोरबाया बुंगोन आंसो लाबोदों बिदि होनलायबाय थानायाथ' थिग नङा बरंथ' PDMBआथ' जों मिशनखौ साक्सेस खालामबायानो जोबथारनाय बाहागोआव जोङो नोंथांमोना निउसाव नुदों जोंनि प्रिथिराज आरो थुलुंगा फंबायमोन बेवहाय इनभल्भ दङ बे बाथ्रायाबो सैथो दा बेखौबो सोरबाया जुदि आरो डिसक्रेडिट होलायनो नागिरोब्ला बेथ' मोजां माबा नङा बे माने साइन नङा बे जों सोरबा मानसिया जुदि माबा मोनसे मोजां खामानि मावो बिसोरखौ जों थेंक्स होनो सोलोंनांगौ दा जोंनि गेजेराव जों थेंक इउ होनलायनाय बाथ्रायानो फैया थारमाने जोंनि खुगायाव थेंक इउ सोदोबानो ओंखारलायनो नागिरा बेथ' मोजांसिन नङा बे आरो जों दिनै मानो थेंक इउ होनो जोङो बहाय ज' जादों जोंनि दिनैनि प्रेस कनफारेन्सनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय जाय PDMBनि पिस मिशनाव जोंखौ हेल्प खालामबाय बे 14 मासाव फिजिकेलि थाखाय फैसायै बोसोनै दा बिथांमोनखौ जोङो थेंक्स होनोसो जोङो दिनै ज' जादों जिहेतु बे पिसआ एसेब जाबाय जुदि सुक्तिया जायोबा थिरेन ग्रुपजों जागोन ना गोबिन्द ग्रुपजों ओरैनो BTCनि चिफ हाग्रामा महोदया बुङो थिरेन ग्रुपजोंनो सुक्तिया जागोन होननानै बुंबाय थादों दा बे नोंथांमोननि कुइसनानो गोरोन्थि आं नोंथांमोनखौसो खावलायनो लुबैदों बियो थिरेनजों जागोन ना बेलेग गोबिन्दजों जागोनबाथ' एन्सार मोनसे होगोन सोरबा सासेया दा बेनो गोरोन्थि जों होननांगौ जे माने बर' सुक्तिया माबोरैहाय जों खौसेयै जागोन बेफोरबायदि कुइसना जानांगौ थारमाने जोंनि सिन्था धारायानो एसे मोनसे सोरनिबा माने फेक्सनजोंहाय एसे इनक्लाइन जानाय नामा सोरनिबा माने माबाजोंहाय जों एसे दैदेनजानाय नामा माने बे आइडिअलजिकेलि जोङो सोरजोंबा माने लोब्बा थानाय नामा जोंनि कुइसना बिदि जानो नाङा आंथ' दा नोंथांमोनखौबो खावलायगोन जोंनि कुइसना सोरबा धीरेनखौ क्रेडिट होनाय सोरबा गोबिन्दखौ क्रेडिट होनाय सोरबा हाग्रामाखौ क्रेडिट होनाय सोरबा सावरायग्राखौ क्रेडिट होनाय बिदियाव जोंनि कुइसना जानो नाङा जों बेखौनो खावलायबाय थादों आपिल खालामबाय थादों जों माबोरै इनक्लुसिभ खामानि मावनो हायो जुदि गाव आं होननाय सोदोबखौनो गारनो हायाब्ला बहाय माबोरै इनक्लुसिभ जागोन बेथ' कम्पिटिसनसो जाबाय थादोंना जोंनि गेजेराव दा बे जों बेखौनो आपिल खालामदों जाहाथे बे जिनिसा जाया आरो बिदियावनो जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव माने बायदिसिना NIA नि बे गावस्रानाय खुद्रिलायनाय बाथ्राफ्रा ओंखारबोबाय थादों ओंखायनो जोङो PDMB हिसाबै आपिल खालामनो लुबैयो 2020आव जोंनि इनडिफारेन्सफोरखौ नागारलायनांगौ आरो बेवहाय जोङो सावरायग्रा बिथांखौ जिहेतु जोङो जयैनो खामानि मावगोन जों बिथांखौ माने आपिल खालामगोन जाहाथे
माने फैगौ बोथोरफ्राव जिनाखि माने कालेक्टिभ डिसिसन जायो बेवहाय जाहाथे जोङो बबेबा मोनसे फेक्सननि क्रेडिबिलिटिखौल' नागिरलायनानै जाहाथे जोङो माने मुखुब जाया बरंसो जोङो माबोरै साबमिसिभ वेजों ज' फैनानै खौसेयै माबा मोनसे जातिनि थाखाय माबा मोनसे मावनानै मोजां फिथाइ होलांनो हायो जाहाथे बेवहाय कनसेन्ट्रेसन जायो बिनि थाखाय जों खावलायगोन NDPS बिथां सावरायग्राजों बे 50 जन फैदों नाथाय जि बिदाय बिथाङा फैयाखै बिनि सायाव माबा मोनसे फैगोन ना फैया बिनि सायाव माबा मोनसे मेसेज दं नामा जों मिथिनायाव जिहेतु जोङो बिराद क्ल'सलि खामानि मावबाय थादों नालाय जों मिथिगौ जायफोर भुटानाव थानाय बिथांमोना माने बिथांमोनाबो फैगोन बावैनो फैगोन नोंथांमोना नुगोन 20 तारिखनि उनाव बिथांमोना फैगोन आं बे मेसेजखौ नोंथांमोननो डाइरेक्ट बुंबाय आरो मोनसे खोथाखौ आं बुंखायो जाय माने निउसाव गोबां खोथा ओंखारदों जे 50 प्लास बा 50 फैदों बे नङा बिथांमोना 27 जनल' सफैदों बे माने सैथो बाथ्रा जों बेखौ बांद्राय बुंनानैबो लाब गैया नाथाय बिथांमोननि मानसिफ्रा 450 जननिबो बारा केदार दङ नाथाय बिथांमोना लेथेर फेथेर जानानै दङ दा बेखौनो भारत सरकारजों सावरायनाय समाव बिथांमोना ज' जागोन मोनसे जायगायाव ज' जागोन बिथांमोना मोनसे केम्पआव थागोन बिथांमोना आं बे केम्पनि सोमोन्दै दा डिसकास बे मालाय सावरायग्रानि बिथांनिसो बाथ्रा दा जिहेतु जों बेखौ नुखागोन आरो जोङो जिहेतु जयै खामानि मावलायगोन नोंथांमोनाबो बयबो नुगोन जों बेखौनो आसा खालामदों जे 2020आ बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां बोसोर जाथों मोनसे हपफुल इयार जाथों जों बेबायदि मोनसे माने आसाजों दिनैहाय नोंथांमोननो बेखिनि मेसेजखौ होनो हाबाय आरोखि 16th of जानुवारियाव मोनसे थारमाने सिजफायार एग्रिमेन्ट जालांबाय भारत सरकारजों दा बेनि उनावहाय जोंहा फार्स्ट राउन्ड टक दङ बे पिस टकआ माब्लाफोर जानायनि आसा दङ दा बे बाथ्राखौथ' जोंथ' बिफा इसोर आफा आनान गसाइ नंला जे बे जिनिसा टेबोलावनो प्रप'जालानो जायाखै माला लेंहरगोन दा बेखौ जों बुंग्रोनाय जोंथ' आरो अथ'रिटिबो नङा भारत सरकारबो नङा दा बेखायनो जों मोनसे हपल' लानो हायो थाबैनो खारन दा एसे सेटेलमेन्टनि खोथा दं बिथांमोनखौ दा मोनसे जायगायाव दोनफैनो नागिरदों क'क्राझाराव मोनसे आर्मि केम्पआव दा बे खामानिया जाग्रोगोन माने बिथांमोनखौ जिरायनो जायगा होनांगोनथ' बिनिफ्राय आरो बिथांमोन फैगोन 20 तारिखनि उनावहाय दा बेवहाय एसे समाय लागोन निस्सय समाय लागोन ओंखायनो बे प्रिपेरेटरि माखासे खामानि थाबाय दा बे खामानिया एसे गोख्रैनो आरो मोजाङै जाथों जों बेखौ आसा खालामो आरो इसोरनाव बोर बियो थेंक इउ